खुलुमबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आसा खालामो लोगो नोंथांमोनाहाय बयबो मोजाङैनो दं होननानैहाय आंबो मोजाङैनो दङ आरो आं बेसेबांबा गोबां उनाव दिनैसो आं नोंथांमोननि सिगाङावहाय ब्लग भिडिअ लानानै फैबाय जाबाबो जायाबाबो आं बिराद ब्लग भिडिअ बानायनो बाग्रा जाबाय दानाहाय ओमफ्राय बे ब्लग भिडिअआ दाख्लै जों बावखुंग्रियावहाय बैसागु जोबनानै थांदोंमोन बेखौनो आं बानायदोंमोन होनबा नायलांबाय थादो लोगोफोर बैसागु गाइस बैसागु लोगोफोर नायदो एसे बावखुंग्रिनि हाजोखौ नै जे रावबो गैयैयावहाय माने फैदों आरोना जोङो एसे बावखुंग्रिनि साल बागानखौ नायदो बहुत लोगोफोरनि माबा होनोमोनलाय भिडिअ नुबाय जानो हागौ थेवब्लाबो आंनि भिडिअ नायबावदो बावखुंग्रिनि साल बागानखौहाय हाजोहाय बिजों थाङो आरोना मेन हाजोहाय गाखोयो लोगोफ्रानो फट' लागासिनो दङ बिनानाव मोनहाय फट' लागासिनो दङ बाप रे बाप आंथ' फट' लाखाया जाहैबाय नुबायना नै बाप रे स्ल' मसननो माबा फास्ट मसननो लागासिनो दङ बाप रे बाप थैखासिगोन आङो बिराद मोजांनि लोगोफोर बाराहाय नाथाय सल'आ माने नेटानो गैया आंनाबो सल' दामनो होनायथार डाउनलड खालामदों आंनि खामानियाव खोथाखौ आं गालाङो masih kebun ke jauh dia pikir ini nana ulah he nanti digoleng sih mana sekali sekali ya best sekali digoleng sih mana tuh gider macam gini mana isaje nah ini apa isaje nangsa jeng gojo gider oh biasa anjlo gojo gider isaje oh patin jalan lagi ulah apa sih bahan apa nanggo Gusto ng lang fire Gusto ng lang fire Nang dabang ni ziu ni fly Tanga